Imre जाहैबाय जोंना आब' गेमस्रि फैदों नायनो हागोन बबेयाव फैयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलायबाय थादो स' बिदिबा नायबाय थादो आंनि भिडिअखौ चेनेलाव जों गारि गाखोनो नागिरदों राजपुर नायदो सबाय मिठाइ लाबाय नै नायदो लामाखौ एसे driver export मिठाइ लाबाय যিমান অডিয়েন্স আছে ভৰ্তিসকলক লৈ হাত তালি মাৰি দিব খেল আৰম্ভ নোহোৱাৰ আগতে এটা সৰু ডান্স Mrs. Dewi Raba, Medepari, April Taro Corona, introduction. Ini be nani Binanawa gelegara perdana ukarboyoब्ला जोंनि अडियेन्सफ्रा रायजो राजाफ्रा बयबो मदद होनानै बोसोरनानै जोरदार भाबै क्लेप होयो जों बेखौ खावलायनानै दोननाय जाबाय आरो जोङो बिनानावखौ लानानै जोंनि जे दिनैनि ट्रफि बे ट्रफिखौ लानानै साबायखर बावनाय थाबाय बिनानावनिसिम हामलायनानै बिदि थायो Rồi di mana? Ayo dong. Hai. Ya mosak-mosak na delaynya. Nah, YouTuber saksi bawa arbang nih. Hai. Hey. Balik ke lakar perana itu. mirip One Piece nih. Langsung bong dulu nggak? Lem sang
जादोंना एन्जाल औ नायनो हागोन नै मा खबर सना मा खबर मोजां मोजां मा नाम मोनलाय नोंना मोजां खिथादे जेस्लि नार्जारि आयु एसे मोजां नङा आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालाय अके मा नाम जेस्लिन नार्जारि होनदों जेस्लि नार्जारि जेस्लिन नार्जारि स नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामना ला जा सनानि चेनेलखौ दे थांसै सबाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो अननानै प्लिज आबुं गेम्सखौ लोगो मोननानै बाय बाय